नङा, दाथ' बिसायख'थिनि बोथोर नालाय, बेवहाय मन्थ्रियानो जा, गिबि मन्थ्रियानो जा बा सोरबा एमएलए आनो जा, गासैबो बिसायख'थिखौ लानानै बयबो माने बेस्थ'। आरो जोंनि गासै जि नोगोरारिफ्राबो गासैबो बेस्थ'। जायफ्रा राजखान्थि खालामदों बिस्रा जों बोरै देरहानो हायो, बोरैहाय गोहोखौ मोननो हायो। आरो जायफ्रा रायजो राजा साधारन मानसि, बिसिना जाहैबाय माब्रैहाय जोङो मोजां केन्डिडेट आरो मोजां हानजा, मोजां सरखार मोननो हायो। बिनि थाखाय बयहाबो मोनसे बिसायख'थियाव मिजिं थायो, सिमां थायो, आसा थायो। बेखौ लानानै बयबो सावरायो, बयबो गावबा गाव लाइनाव माने खामानि मावो। ओंखायनो दा बे बोथोराव जोंनि मानाव गेदेर गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिस्व शर्माया बिसायख'थि फैनायजों लोगोसे जिहेथु बिसायख'थिनि समाव खुनु जौगाखांनायनि हाबाफारिफ्रा मावफुंजाया, स्किमफ्रा, ओंखायनो बेफोर जाहाथे बिटिसि इलेक्सननि सिगां सिगां बिटिसिआव मावनो हायो, बिनि थाखाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो डिसिनिफ्राय लानानै गासै अफिसार आरो जोंनि एमएलए आरो एमसिएलए इएम बिथांमोनखौ लायै लायै रिभिउ खालामदों। आरो बेजों लोगोसे बिथाङा जिहेथु बिसायख'थि फैदों, हानजानि पार्टिनि मावथिफोरजोंबो बिथाङा मिटिं खालामबाय थादों। गथिखे बेवहाय बुङाब्लाबो जों बयबो मिथिगौ जे बिसायख'थि फैनायखाय बेफोरखौ माने दा हाबाफारि लानानै खामानि मावनाय जादों। गथिखे थोंजोङै बेनो आरो बिसायख'थिखौ लानानै। नोंथांमोनहा मोनबेसे बियाबाव बिसायख'थि गेलेनाय जायो? आं होननानैथ' नङा, आंहा बुंथिगिरि जानायनि थाखाय बेवहाय थोंजोङै जेरावबो बाहागो लानायनि खाबु थाया। अदेबानि जिहेथु आङो बिजेपिनिफ्रायनो एमएलए जादों आरोखि। दा बे हिसाबै नोंथांमोनहाबो सोंदों, दा बिजेपिया हारसिङै बिसायख'थिखौ गेलेगोन बिटिसिआव, बेखौ अलरेडि फोसावबाय आरो थांखि लाबाय आरो बुंगासिनोबो दङ। दा 40था सिटआव बबे बबे जायगाया बिजेपिनि थाखाय मोजां देरहानो हाथाव बेखौ नायगासिनो दङ। दा 25निफ्राय 30सो सिटनि गेजेराव गेलेनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों। अदेबानि जुदि गासिबावबो मोजांब्ला हयथ' लासै लासै फैगोन थांखिया। आरो मा होनो, गासिबो रायजो राजानि साननाय हनाय, गासिबो रायजो राजाफोरनि सानफ्रोमबोनि जिउआव सौग्रावनाय माखासे जेंना, रायजोफ्रा मा लुबैयो, मा जानानै दं, बेफोरखौबो मोनथिनो थाखाय आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि माने मावथिफ्रा बबे बबे जायगायाव बिसिबां दं, माब्रै दं, बिसायख'थि गेलेनो हाथाव नंगौना नङा, बेफोरखौबो नायनो थाखाय दा बिजेपि हान्जानिफ्राय साफा साफा मानसिखौ बिबान होनानै मोनफ्रोमबो बिटिसिनि समस्थियाव थिसननाय जादों। गथिखे बे हिसाबै बेनि गासै रिपर्टआ फैखांनायनि उनावसो बिजेपिया माने थांखिखौ लागोन जे बेसेबांथा समस्थियाव आरो बबे बबे समस्थियाव बिसायख'थिखौ गेलेगोन। माने बिजेपि खुंथाय समावनो बिटिसि बिटिआर माबाया जादोंमोन एग्रिमेन्टआ, थेवब्लाबो बिजेपिखौ बिटिसिआव माने सासन खुंनायाव माने बाजादों बा ओनसोलारि राजखान्थियाथ' राजखान्थियानो, बेबायदि साननाया थाखागोन बयनावबो। बयबोथ' मोनबा लुबैयो जे गावनि लुबैनाय, गावनि हास्थायनाय हान्जायानो सरखार जाथों। अदेबानि राजखान्थिया राजखान्थि, बिसायख'थिया बिसायख'थि। बेवहाय रायजोनि भटआसो माने मोनसे माबाखौ होगोन, मा होनो, थांखिखौ होगोन बा फिथाइखौ होगोन जे रायजो राजाया सोरखौ मानि थाखाय मा जाहोननि थाखाय सायख'यो, बिनि सायावसो आरोखि। ओमफ्राय राजखान्थि हान्जायाव खुनु हारि थाया आरो राजखान्थि हान्जायाव खुनु रिजनेल बा स्टेट रिजनेल, जोंनाथ' दा काउन्सिल रिजनेल इउपिपिएल आरो बिपिएफआ बिदि होननानै साननानै लानाय जायो जे बड'लेण्डनि जायगानिनो राजखान्थि हान्जा। थिग बेबायदिनो एजिपिखौ साननाय जायो कि बियो आसामनि मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जा। बाखि हान्जाफोरखौ राष्ट्रिय होननानै जायखौ बुङो बे हादोर नाङै मोनसे हान्जा। गथिखे जोंनि जिथु संबिजित, बे संबिजितआव राजखान्थि हान्जा बयबो दानो हायो, माथ्र' राजखान्थि हान्जाया गावबा गावसो थांखि लायो जे सोरनि खामानि मावनायनि एलेखाया रायजोनि गेजेराव ना हादोरनि गेजेराव। अदेबानि नोङो रिजनेल पार्टिब्लाबो नोंबो दस्रायावबो इलेक्सन गेलेनायाव पार्टिसिपेट खालामनो हायो, बेयाव जेबो बादा गैया। ओंखायनो बड'लेण्डआ मोनसे खुंथायारि मोनसे बेबस्था आरोखि, एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे बियो मा होनो एरेन्जमेन्ट बा मा होनो एलेखा। गथिखे बे एडमिनिस्ट्रेसनखौ सालायनो थाखाय हादोर एबा रायजोआव जि खान्थिजों सालायो, बिसायख'थि फाथिनानै बिजाथि बेवहाय माने सायख'नानै बेवहायबो मन्त्रि सभा बायदि एक्जिकिउटिभ काउन्सिल दानानै सालायनाय जायो आरो बेनि गासैबो रोखोमानो एखे। गतिके बे हिसाबै राजखान्थि भाबै रायजोनि बिसायख'थियाव जेरैबायदि बा हादोरनि बिसायख'थियाव जेरैबायदि बड'लेण्डनि बिसायख'थियाव बे एखे रोखोमनि आरो बेयाव जेबो फाराग गैया। आरो मानसियाथ' बेनो बे राष्ट्रिय हान्जाबाबो बड'लेण्डनि मानसियासो बेवहाय भट गेलेगोन, खालि पार्टिनि नामाल' बिजेपि जागोन, नाथाय मानसिया बड'लेण्डनिनो जाजोबगोन गासिबो आरोखि। आरो बड'लेण्डनि थाखायनो बिसोरो पलिसि लानांगोन, खामानि मावनांगोन आरो बड'लेण्डनि मानसियानो भट होनानै बिसोरखौ माने देरहा होनांगोन, होमब्लासो सरकारखौ दानो होगोन। बेखायनो जेबो फाराग गैया। ओमफ्राय गासै पार्टिनि थांखियानो जाहैबाय हादोरनि आरो माने नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय। थिग बिदिनो बिटिसिनि आरो बड'लेण्डनि नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय, खुनु मोनसे हारिनि थाखाय नङा। जों जुदिअ दिनै बिपिएफ आरो इउपिपिएलखौ बर'नि पार्टि, बर'नि थाखाय, बर'नि होननानै सानोब्लाबो बेवहायबो बे पार्टिनि एजेन्डाया गुबुन गुबुन हारिफोरखौबो माबोरैहाय जौगाखांहोनो हायो बेनो। दिनैहाय भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों इउपिपिएल हान्जाया गासै बिटिसिआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारिफोरखौ बिसोरनि राव हारिमु बिसोरनि सिनायथिखौ बोरै गोजोर खालामनो हायो आरो बिसोरनि मोनथायफोरखौ बोरै मोनहोनो हायो, बिसोरनोबो माबोरैहाय निफ्राय लानानै बायदिसिना खेथ्रआव खामानि मावनानै होनो हायो, बेखौ दिनै इउपिपिएलआ जुदिअ बेखौ बर' पार्टि होनबाय थादोंब्लाबो बर'नि अनगा 25 हारि माहारिनि थाखाय दिनैहाय हाबाफारि लादों। ओंखायनो राजखान्थियाव बे जेबो गैया। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बा बिथाङा दैदेननाय बिपिएफ हान्जायाबो गुबुन गुबुन हारिफोरनि जौगाथायनि थाखाय बाथ्रा बुंबाय थादों। आरो दिनै ओंखायनो बिजेपियाबो एखे, बिजेपिया बुंदों बड'लेण्डनि गासै हारि माहारिनि थाखाय, आरो बिजेपिया बर'नि थाखायबो स्पेसियेलि खामानि मावगोन। बर'नि जिथु गोरोबथा बेखौ गासिबखौबो हांखोयै हांखो जि लिरनाय दं बेखौ मावफुंजोबगोन। खारन बिजेपि सरकारानो बिटिसिनि मोजांनि थाखाय, बिटिसिआव सान्थि गोजोननि थाखाय आरो बिटिसिनि बर'फ्रा हास्थायनाय बायदियै बेखिनि खामानिखौ बेवहाय मावनो दिनै गोरोबथा खालामदों। 1903 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा आरो 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा, आरो बे गासै गोरोबथाखौनो बिजेपिया खालामनाय जादों, जाहाथे बिटिसि ओनसोल आरो बिटिसिनि नोगोरारिफ्रा गासिबो हादोरनि गुबुन गुबुन जायगानि बायदि बिसोरबो जौगासारनो हायो। ओंखायनो बिजेपिया सोरबा गुबुन हारिनि पार्टि नङा, बिजेपिया हादोर आरो नोगोरारिनि पार्टि। आरो बिजेपिया जुदि बिटिसिआव दिनै सरकार जायोब्ला बे बिजेपिया बिटिसिनि नोगोरारिजों लोगोसे बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ गांनाय उखैनाय जथ' जि दं आरो बर'फोरनि सोमावसारनायनि गेजेरजों जेफोर बाथ्राखौ सरकारा होदों बे गासैखौबो मोजाङै मोजां मावफुंनानै होनो थाखाय बे खामानिखौ मावगोन। दिनै मानाव गेदेर chief minister doctor Himanta Biswa Sarma बिथाङा दिनैनिल' नङा, बिटिसि गोरोबथा जाखांनायनि उननिफ्रायनो बे बिटिसिखौ दाफुंनाय आरो बे बिटिसिखौ जौगाखांनायनि गासै माखासे माने हाबाफारिफोरखौ बिथाङानो मावफुंबोजोबदों। अब्ला बिथाङा मालाबाबो बर' पार्टिनि सोद्रोमा नङा। दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेटखौ गासै डिपार्टमेन्टफोरखौनो बेवहाय अफिसार तफिसार हरजोबनानै पस्ट सेंसन खालामजोबनानै इस्टाब्लिस खालामनायनि गुदियाव हिमन्त बिश्व शर्मा। खारन आं गावनो बे समाव बिपिएफनि जानानै मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै खामानिखौ मावफुंदोंमोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि समाव। ओंखायनो गासिबो मिथिजोबगौ बड'लेण्ड इउनिभारसिटि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंदोंमोन, आंखौबो बुंदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया सिगां क'क्राझार इउनिभारसिटि केम्पासमोन, माने गुवाहाटी इउनिभारसिटिनि, बेखौ इउनिभारसिटि खालामबा बेसेबां मोजां जागोन, बेखौ खालामसै नामा होननानै। हाब खालामनो हाबाथ' बिराद मोजां। बेनि उनाव लोगो लोगो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ हिमन्त बिश्व शर्माया खालामदों खुनु दाबि गैयाजासे। खारन जोंनि दाबिया सेन्ट्रेल इउनिभारसिटिमोन, बिनि जुनै जोंनो सेन्ट्रेल इनस्टिटिउट अफ टेक्न'लजि होदों आरो बेखौबो जोङो अलरेडि मावफुंदों। क'क्राझार इउनिभारसिटि केम्पासखौ बड'लेण्ड इउनिभारसिटि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो खालामदों, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ बिथाङानो खालामदों आरो दिनै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ इउनिभारसिटि आपग्रेड खालामनायाबो बिथाङानो, क'क्राझाराव मेडिकेल कलेजनि दा माने दायथ' लानानै मावबोनायाबो। मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा। आरो दिनै तामुलपुराव जिथु मेडिकेल कलेज खालामदों, बिथाङानो माने एकर्डनि गेजेरजों बेखौ थाबनो मावफुंनानै बिटिसिआव रायजोआ लुबैनाय बायदि जौगाखांनायखौ लाबोनांगौ होननानै दिनै मेडिकेल कलेजखौ लुदों, जेराव बावैसो समनि उनावनो बेवहाय माने फरायसाफ्रा एडमिसन लानानै फरायनो हासिगोन। दिनैहाय उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज लुफुंगासिनो दं। बेवहाय बड'लेण्ड माने इउनिभारसिटि केम्पास बारे बारे बुंबाय थादों हिमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङा, आं उदालगुरि जिल्लानि पानेरि समस्थिनि आं एमएलए, आंखौबो बुंबाय थादों जे उदालगुरियाव टेम्परारि न' दिहुननानै होब्लाबो बेवहाय इउनिभारसिटि केम्पासनि माने माबाखौ आरम्भ खालामसिगोन। खिन्थु जोंसो हा दिहुननो हायाखै, टेम्परारि न' दाबो होनो हायाखै। थिग तेजपुर सेन्ट्रेल इउनिभारसिटियाबो उदालगुरियाव केम्पास खालामनो नागिरदों, दा हा बिगासिनो दङ, जों हाखौ दाबो फाइनाल खालामनो हायाखै। बेनि अनगाबो लामा सामा बानायनो थाखाय दा दिनै बिटिसिनि बाजेटआव आगोलनि बिपिएफआव बिदि मोनाखैमोन, जेराव मोनफ्रोमबो बोसोरावनो 500 कौटि थाखा गुडविल मिसननि नामाव बिटिसिआव हरबाय थादों एक्सट्रायै मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गतिके बेवहाय पार्टिजों खुनु खोथा गैया। बिथाङा जुदि राष्ट्रिय हान्जानि थाखाय हा बा माने बेबायदि गुबुन राजखान्थि हान्जानि थाखाय, बर'फोर थानाय राजखान्थि हान्जा नङैनि थाखाय बड'लेण्डआ मोजां जानाय नङा, बर'फ्रा मोजां जानाय नङा होननानै जुदि जोङो जेखौ दा सानबाय थादोंमोन, अब्लाथ' बिथाङा बेफोर खामानिखौ मावनो नाङामोन। दिनै जुदि जोङो बिजिरनानै नायो, जों नुयो जे दिनैनि दिनाव जायखौ बिजेपिया दैदेनबाय थादों मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा, बिथांनि अनगा जोंनि गोदो गोदायनि दैदेनगिरिफोर मानाव गेदेर रुपनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै जेसेबां दंमोन, रावबो मन्थ्रियानो आसाम सरकारनि रावबो बर'फोरनि थाखाय बेबायदि खामानि मावनानै होफेराखै। जों जुदि दा हिसाब लायो, निजेनो मावनानै होनो मोनदों बर' थुनलाइ आफादजों बेखौ थानाय गासिबो मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गासिबखौबो खालामजोबदों। गतिके बेवहाय ओंखायनो पार्टि नङा, मानसिनि गोसो। गतिके मानसिनि गोसोआ मोजांब्ला गासिबो खामानिया मोजां जागोन, आरो मानसिनि गोसोआ मोजां नङाब्ला पार्टिया मोजांब्लाबो खामानिया मोजां जानाय नङा। ओंखायनो आं सानो बिसायख'थियाव बे नंगौ सरसानि बाथ्रा जे बे राजखान्थियाव बयबो गोरलैखौ लुबैगोन आरो बयबो गाव मोजां मोननाय पार्टियानो सरकार जानो हायोबा मोजां, बेखौ बयबो हास्थायगोन। नाथाय राजखान्थिया राजखान्थि, बिसायख'थिया बिसायख'थि, बेवहाय मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो बाहागो लागोन, बेखौ जोङो बादा होनानै दोननो हाया। मानो राजखान्थि हान्जा आरो राजखान्थिनि मावथिफोरनि थांखियानो जाहैबाय जायखि जाया बिसायख'थियाव बाहागो लानानै देरहानाय आरो रायजो राजानि खामानि मावनो हानाय हिसाबै गोहोखौ लानानै बिनि थाखाय माखासे परिकल्पना बिखान्थि लानानै बायदिसिना स्किम लानानै जायगानि जौगाखांनाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाय। गतिके ओंखायनो बे बिसायख'थियाव बे साननाया फैगोन, खिन्थु आं सानो लासै लासै बे साननाया क्लियार जालांगोन। राजखान्थियाव बर' हारसानि खोथा गैया, गासै राजखान्थि हान्जायानो जों जायखौ बर'नि राजखान्थि हान्जा होनदोंब्लाबो गुबुन गुबुन हारिनो माने खामानि मावनानै होनायनि बाथ्राफोरखौ होनगासिनो। मानो बयखौबो लाब्लासो नोङो मोनसे सरकार दानो हागोन, आरो बयखौबो लानानै खामानि मावोबासो मोनसे एलेखाखौ नोङो जौगाखांहोनो हागोन। आरो बे बिटिसि नङा, बे बेलायाव बिथाङा जेखौ बुंदों गावनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रेकर्ड मथे आरो मिरु सरकारा जेसेबां मावनांगौ गावसिनि बिबान दंमोन, बेखौ अलरेडि क्लियार खालामबाय। दिनै सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेखौ अलरेडि इडुकेसन डिपार्टमेन्टआ क्लियार खालामना होबाय। अदेबानि जोंनि बड'लेण्ड सरकारा दा हाखौ दिहुननानै होनो हाथ'वाखै, आयदानि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि इडुकेसन मिनिस्ट्रिया दासिमबो बेवहाय लुनो थाखाय माने लाहार फाहार खालामनो हायाखै। बेबायदि पेकेजनि फैसाखौ मालाबानो क्लियार खालामना होदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ, बेवहाय प्रपजाला थांबानो जागोन। अदेबानि बे प्रपजाला दा माने बेवहाय थांदोंब्लाबो माखासे गाइडलाइन माखासे मा माबिखौ नायदों होननानै मानाव गेदेर रोंगोरा नार्जारि बिथांनि कुइसनाव डनार डिपार्टमेन्टनिफ्राय अलरेडि रिप्लाइ होनाय खोथाखौ जों बयबो मिथिगौ। 62 कौटि रां अलरेडि सेंसन हरबाय पेकेजखौ सेन्ट्रेला गावसिनि भागनिफ्राय। अदेबानि 62 कौटिखौ दासिमबो माने फान्डखौ डिमान्ड खालामाखै, माने बिल दाबो मोनाखै आरोखि, माने मावनायनिखौ आरोखि। थारमाने हयथ' टेन्डार जायाखै, हयथ' बेखिनि खामानिया जाथ'यैखाय फैसाखौ दाबो बाहायनो हायाखै। अदेबानि सेन्ट्रेला बे फैसाखौ नोङो बाजेटारि प्रभिजनाव माने गासिबो खालामनानै दोनखाबाय। जेब्लानो माने फैसाखौ नांगौ जायो बेवहाय अब्लानो फैसाखौ हरनो हागोन। नाथाय पेकेज माने माबा खालामनायफ्रा माने जोंनियावसो दा मावफुंनांगौल'सो दं, सेन्ट्रेलनिफ्राय मावनानै होनांगौ गासिबो माने खामानिफ्रा जाफुंजोबनानै दङ। दा ओंखायनो 82% होनदों, बेफोरखौ मोजाङै जुदि सेन्ट्रेल रिलेटेड माबाफ्रा मा मा दं बेखौ नायोब्ला बे जागोन। बेराफारसेथिं बेवहायबो 6.3नि बाथ्रा बुंदों बा 3 पइन्ट मा होनदोंमोन 6.3 अलरेडि माने कलेज जा 10खान प्रभिन्सियेलाइजनि थाखाय स्टेटआ माबा लादोंमोन। अदेबानि बेखौ माने स्टेटआव फाइनान्सियेल कनकारेन्सखौ लायाजासे बिटिसिआ काउन्सिलाइज खालामनानै होग्रोनाय जादों। आरो दा बिटिसिआ बे 10खान कलेजनि थाखाय बिटिसिनि माबा मथे नर्म्स मथे बिसोर बानायनानै बिसोरनि मोनसे सेलारिनि थाखाय बिसोरो फाइनान्सियेलि सापर्ट बिदों। बे मथे ग्रेनिन 8 टाइपनि बे सेलारिनि थाखाय फैसा हरनाय जादों। दा बे प्रभिन्सियेलाइजेसन सम्पुर्न जायाखै आरो सम्पुर्न जायैनाया जाहैबाय बिटिसिआ फाइनान्सियेल कनकारेन्सखौ लायाखै आरोखि। फाइनान्सियेल कनकारेन्स जायालासिनो माने काउन्सिलाइज खालामनाय जादों, माने काउन्सिलनिफ्रायनो खालामनाय जादों। नाथाय जोंनि बिटिसि सरकारा जिखुनु गोदान पस्ट, जिखुनु जुदि जोङो माने सोरनोबा रेकारिं एक्सपेन्डिसार खालामनांगौब्ला बिनि थाखाय जोङो बाजेटआव बेखौ लाबोनांगोन आरो बिनि थाखाय जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माने फाइनान्सियेलि कनकारेन्सखौ लानांगोन आरोखि। फाइनान्सियेलि जों बिसोरनिफ्राय पारमिसनखौ लानांगौ। बे खामानिखौ बिटिसिआ मावनाय जायाखै आरो बे खामानिखौ मावैनि थाखाय दिनैहाय 10खान कलेजआ माने फुल फ्लेजेड प्रभिन्सियेलाइजेसन जाथ'वाखै। बाखि स्कुलफोरनि जिखिनि जोंहा निट बेसिसाव लिस्ट फाइनेल जानांगौ, बे लिस्ट फाइनेला दाबो जास्लाबजोबाखै आरो बबे प्रसेसआव जानानै दं आं मिथिया। खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआ होनदों जे माने दासिमबो जिथु निट बेसिसाव खालामजोबगोन होननानै प्रभिन्सियेलाइजेसनखौ 6.3नि मथे, नाथाय निट स्कुलफोरखौ दाबो फाइनेल खालामाखै। बेनि थाखाय कमिटि दादों, कमिटिया माने डाइरेक्टरा दं, बिटिसिनि डाइरेक्टराबो बेवहाय। गतिके बे हिसाबै मा जानानै दं बे मिथिया। गतिके बे जाहैबाय जोंनि काउन्सिलनिबो दायथ' दं गभर्नमेन्टनि, ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सोद्रोमा हिसाबै दंफायो बे कमिटियाव। गतिके बिथांमोना मोनथिगोन आरो। बाखि स्टेटनिफ्राय स्टेटनि पेकेजखौ बाजेट माबाफ्राव प्रभिजनाव लाखिबाय थानाय जादों आरो बेखौ हरदों। अदेबानि 500 कौटि खरि माने स्टेटआ एक्सट्रायै लामानि थाखाय आरो हरगासिनो दंबावो। बेफोरनि अनगाबो जेराव 750 कौटि थाखा ना 500 कौटि थाखा स्टेटनि शेयारमोन माबाया 1500 कौटि माने पेकेजनि गेजेराव, आरो बेवहाय स्टेटआ अलरेडि बे पेकेज बिनि अनगाबो मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसि ओनसोलाव जाहाथे आरोबाव खुब मोननै गोख्रोङै माने जौगानो हायो, लामा सामाफ्रा दिगदार जाया, बिनि थाखाय 500 कौटि बोसोरफ्रामबो एक्सट्रायै गुडविल मिसननि नामाव फैसा हरबावनाय जादों। आरो बिनि अनगाबो स्टेट प्रजेक्टफोरखौ दा गोबां हरनाय जादों बिटिसिआव। गतिके जिखिनि माखासे खामानिफोर दं मावबाय थायोबा जालांगोन। एनडिएफबिनि केस उइद्रलनि खामानियाबो गोबां आवगायबाय। आं निजे खेबसे थाफानो मोनदों आरो बे थाफानायाव जिखिनि बाथ्रा होदोंमोन दिनै बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ सेन्ट्रेलजों रायलायनानै नियानि केसफोरखौ दा स्टेटनि आन्डाराव माने लाबोबाय आरोखि। दा बेनि उनाव माखासे खामानिफोरखौ जों बेसेबां पारसु खालामनो हादों बेनि सायाव सोनारगोन, खारन स्टेटनि आन्डाराव फैबाय। दा बेखौ जोङो उइद्रलनि नटिफिकेसन होनानै माने पाब्लिक प्रसिकिउटरनि गेजेरजों जों बे केसफोरखौ मुभ खालामोब्ला स्टेटनि जाहैबाय नालाय केसआ, आरो स्टेटआ बेखौ जिहेतु एक्सपिरियेन्स होदों, बे केसफ्रा दा उइद्रल जाजोबगोन। दा बेफोरखौ गासैखौबो एसेसमेन्ट खालामनानै हयथ' ओरैनोथ' बुंनाय नङा, 82% इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौ बुंदों। आरो ओंखायनो जोंहा दा बिटिसिआ आरो जोंनि एकर्ड खालामग्रा आफादफ्रा गोबां गावनि थरफनिफ्रायनो मावनो गोनां गोबां जोंहा खामानि दं। आरो बे खामानिफोरखौ जुदि जों बयबो थाब थाब मोजाङै मावलायलायाबा, जेरै सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि थाखाय हा नांगौ, भेटेनारि कलेजनि थाखाय जोंहा हा नांगौ, एग्रिकालसार कलेजनि थाखाय जोंहा हा नांगौ, इउनिभारसिटि केम्पासनि थाखाय जोंहा हा नांगौ, बायदिसिना बेफोरखौ जुदि जोङो थाब थाब जोंनि आफाद आरो लोगोसे बिटिसि सरकार जुदि बेफोरखौ थाब थाब खालामनानै होनो हायोब्ला सरकारा डिसिसन लाखाजोब्बाय नालाय जोंनाव बेफोर थाब थाब इमप्लिमेन्ट जाजोबगोन। दा ग्राउन्डआव जाथ'वाखै आरोखि, खिन्थु गोजौ लेभेलाव क्लियारेन्सआ माने। जाजोब्बाय आरो दा बेफोर हाबाखौ मावोब्ला दा 1500 कौटि थाखा दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि 1500 कौटि थाखाखौ आगोलाव सेन्ट्रेला बिहरबाय थादोंमोन, जेसे हागौ थाबनो पेकेजखौ हरनांगौ हरनांगौ होननानै। गतिके मोनफ्रोमबो आन्सलिक एबसुफोरखौ जुदि दायथ' होनानै बबेबा 5 कौटि 10 कौटिनि जुदि प्रजेक्टफोरखौ खालामजोबनानै हरनायमोनब्ला खेबसेयावनो नैबे 5 बोसोरनि गेजेराव दा बे 1500 कौटिनि पेकेजआ मावफुंजाजोबसिगौमोन आरोखि। दा जोंहा पेकेज हरनायाव लेट जादों, खिन्थु फाइनान्सियेलि अलरेडि गभर्नमेन्टआ प्रभिजनखौ खालामनानै दोनखाजोब्बाय आरोखि, बाजेटारि प्रभिजनखौ बे मथे एल'केसनबो होबोबाय थादों, खिन्थु जोंहा प्रजेक्ट प्रप'जाल साबमिसनफ्रा एसे लेट जाबोदों। ओंखायनो दुलाराय बर' फरायसाहाबो बिबान दं, जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनोसो खोथा होदों 1500 कौटि रांखौ। दा दुलाराय बर' फरायसा आफादा आन्सलिकसिम गोख्रों मावथि दं, गतिके प्रत्येकथा आन्सलिकफोरखौ जुदि जे नोंसिनि आन्सलिकआव 15 कौटि हरनोसै, नोंसिनि आन्सलिकआव 5 कौटि, नोंसोरनो अडिट'रियाम नांगौ ना नोंसोरनो माबा मोनसे बेलेग माने कलेज बानायनांगौ ना स्कुल बानायनांगौ ना बले गिदिर दालां माबाफोर बानायनांगौ जेराव डिपार्टमेन्टआ हायाखै, बेबायदि होननानै जुदि आन्सलिक एबसुफोरखौ दायथ' होजोबनायमोनब्ला आं सानोमोन दाहालागै 1500 कौटिया मावफुंजानानै 1500 कौटिनि खामानिया जाजोबसिगौमोन। दा ओंखायनो पेकेजनि आरो गुबुन गुबुन बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव जोंहाबो माने माखासे मावनो गोनां बिबान दं, आरो बे बिबानफोरखौ जों थाब थाब मावलायोब्ला बर' गोरोबथाया माने आबुङै मावफुंजाजोबगोन आरोखि होननानै बुंनो नागिरा। आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे जोंहा बड'लेण्डआव जोंनि खुंथाइनि जिथु सिस्टेम, एडमिनिस्ट्रेटिभ जिथु सिस्टेम, बेखौनो जोंहा माने गायसननो थाखाय गोबां खामानि दंबावो, फुरा फुरि जों गायसननांगौ। दा बड'लेण्डआव जोंनो स्पेसियेल गोहो मा होदों, पेरेलेल रायजो बायदि जे जों गावनो आयेन आफाद माने जनानै बे आयेन आफादाव जोंनो होनाय जि बिबान डिपार्टमेन्टफोर बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय बायदिसिना जोङो माने आयेन दानानै लानो हायो, बानायनानै लानो हायो आरो दानांगौ। आसाम गभर्नमेन्टआव आं दा बुंथिगिरि, नाथाय आसाम गभर्नमेन्टआव दा 40था डिपार्टमेन्टनि जि आयेन दायो बे आयेना बड'लेण्डआव माने मावफुंजाया, गोग्लैया। दिनै बड'लेण्डआव गाव आयेना दानानै खामानि मावनाया जाथ'यैखाय आसामनि जिथु सोलिबाय थानाय आयेनजोंनो दा बड'लेण्ड सरकारा खामानिखौ मावथ'गासिनो दं। आरो जों बेवहाय आबुङै मोजां आयेन दानानै लानो हायैनि जाहोना जाहैबाय बड'लेण्डनि एसेम्ब्लि आयेन आफादखौ जों दाबो आबुङै दाफुंनानै लानो हायाखै। जोंहा बड'लेण्डनि आयेन आफादाव दाबो आबुं अफिसार गैया, बड'लेण्डनि आयेन आफादनो जों दाबो आबुं गोहो होनाय जायाखै। बेवहाय स्पिकारा खालि एसेम्ब्लियाव चेयार माने मासि लानायनि अनगा बेहा माने बड'लेण्डनि आयेन आफादनि सायाव बायदिसिना खामानि मावनायनि गोहोखौनो दाबो जों बड'लेण्ड सरकारा माने होनाय जायाखै आरो बड'लेण्ड आयेन आफादनो। गतिके आयेन आफादा जेब्लासिम गोख्रोङै गायसनजाया, आयेन आफादाव जेब्लासिम जथुम जयै जयै बायदिसिना डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ मावनायनि आयेनखौ जों दानानै लानो हाया, अब्लासिम जोङो बड'लेण्डआव जेसेबांखि थाखा फैसा हराथों मानो बेखौ जों मावफुंनो हाया। आरो बे सिस्टेमा थिग जायैखायनो दिनै बाजेटआव हरनाय 800निफ्राय दिनैहाय 1000निबो बांसिन फैसा जों मोनबाय। अदेबानि बोसोरफ्रोमबो 300 रां 200 रां जों मावफुंनो हायै जाबाय थादों बोसोरसेयाव। बेखौ नोंथांमोनानो माने खौरां बिजोंनि गेजेरजों माने फोरमायबाय थादों। आरो बिनि गुबै जाहोना मानसिनि होननानै आं साना, सिस्टेमनि। गतिके सिस्टेमखौ जोङो गायसननानै लानांगोन। दा जोङो 22 बोसोर जाबाय आरो इलेक्टेड गभर्नमेन्ट हिसाबै जों 20 बोसोरानो जाबाय। 20 बोसोराव जोङो बिथिं एसे गोसो होयैनि थाखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ गायसननायाव जोंहा दिनै बेफोरबायदि माखासे जेंनाया जाबाय थादों आरोखि। ओंखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ जों सेटआपखौ फुरा फुरि गायसननांगौ। जोंनि सासे एग्रिकालसार अफिसा जि गाहायसिन साब डिभिजन लेभेलनि अफिसार, बिथाङानो आबादारिफोरखौ डाइरेक्ट माखासे माने बेवहाय डिसिसन होनो हानाय जानांगौ। आरो आबादारिफोरनि जिथु हास्थायनाय लुबैनाय बेखौ बिथाङानो गोजौआव फोरमायहरनानै बेखौ मावफुंनानै होनो हानाय बे सिस्टेमफ्रा जानांगौ आरोखि। दा बेफोर सिस्टेमा जोंनाव जायाखै। हा हुआव सार्कोल अफिसारानो गासिबो खामानिखौ मावनो हानाय जानांगौ। बेनि थाखाय जों आयेनखौ बानायनांगोन। आयेनखौ बानायनांगौबा आयेन आफादा आबुं जानांगोन, अफिसार थानांगोन, आयेन आफादा बेफोरखौ माने गासिबखौबो थिग थाक खालामनानै नायनो हानाय जानांगोन। जों दाबो आयेन आफाद कमिटिखौनो जों दानो हाजोबाखै बिटिसिआव। गासैबो बिफाननि खामानिया मारै जादों मारै जायाखै बेखौ जाहैबाय आयेन आफाद कमिटिया नायो, जेराव एमसिएलएफोर 6 जन 7 जन 6 जन 7 जननि कमिटि थागोन। आरो बे सयजन सातजन एमसिएलए कमिटिया बबे बबे डिपार्टमेन्टनि खामानिया माने आयेन आफादाव लानाय बाजेट बायदि खामानिखौ बेखिनि थाखा फैसाखौ मावनो हादों हायाखै, बेखौ बे कमिटिया गिदिंबाय थागोन, नायबाय थागोन आरो सरखारनो फोरमायबाय थागोन, जनायबाय थागोन। आरो सोरबा अफिसारा जुदि मोजां मावाखैबा, गाज्रि मावाखैबा, बिनि सायावबो बेबस्था लानो थाखाय, राहा लानो थाखाय बे कमिटिया रिकमेन्डेसन होगोन। नाथाय बे कमिटिफोरखौ जोङो एसेमब्लियाव दानो हायाखै आरो बेबायदि मावनो हायाखै। दा बेफोरबायदि जाहोनावनो बिटिसिनि गोबां खामानिखौ जों गोरोबथानि गेजेरजों गोहोखौ मोनदोंब्लाबो नाथाय जोङो बेफोरखौ मोगथाङाव मावफुंनो हायैनि थाखाय दिनै बड'लेण्ड जानानैबो जोङो खामानिफोरखौ जायै जायै मोनदों आरो सोबावनो मालायखौ थगायदों, मालायखौ थगायदों जोङो सानफ्लांबाय थादों। आसलथे गोहोआ जोंनि गासिबो, दिनै सेन्ट्रेलनि स्किम जा, स्टेटनि स्किम जा, गासिबो जोंनो हरनाय 40था डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रानो, इन्जिनियारफ्रानो बेफोर स्किमखौ बानायो आरो बेफोर स्किमखौ इमप्लिमेन्ट खालामो। बड'लेण्डनि चिफनिफ्राय लानानै इएम बिथांमोनहानो जोब गासिबो। नाथाय सिस्टेमाथ' थानांगोन। सिस्टेम थाब्लासो नों मनिटरिं खालामनो हागोन, सिस्टेम थाबासो नों रिभिउ खालामनो हागोन, सिस्टेम थाब्लासो डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट जिरायबाय थानानै खामानि मावनो हागोन। दा बेफोरखौ थिग खालामबानो जायो। ओंखायनो खुनु दैदेनगिरि आरो माबाफोरखौ आङो दाय होनो नागिरा। जोंहा सिस्टेमाव अभाब दं आरो बे सिस्टेमखौ जोङो गोसो होआब्ला बड'लेण्डआ जेसेबांखि जोङो गोरोबथायाव गोहो गोरा हिसाबै मोनाथों मानो, संबिजिदाव जेसेबांखि जोंनो गोहो होनाय थायाथों मानो, बेखौ जुदि जोङो बानायनानै लायाब्ला अब्ला बे गोहोआ ओरैनो गोजावनानै थागोन। बेजों जोङो खुनु खामानि मावनानै लानो हाया। गथिखे बिनि प्रयजन बेखौ जों बयबो मोनदांनांगोन आरो बेखौ मोनदांनांगौबा राजखान्थिगिरिफ्रा बांसिन मोनदांनांगोन। ओंखायनो जायखि सरखार फैयाथों मानो, बे सरखारा बेखौ जुदि गोसो होनो हायाब्ला आं सानो जे बड'लेण्डआव नों जेसेखि सेन्ट्रेलनि स्टेटनि प्रमिस मोनाथों मानो, अदेबानि नोङो बड'लेण्डआव मोगथां महराव बेखौ नों मावफुंनानै लानो हानाय नङा। Thank you sir. जेंनाया जाहैबाय जोंनि माखासे बानायनानै लानो गोनां दं। बेखौ सेन्ट्रेलाबो खालामा, एसेमब्लियाबो खालामा, जों बड'लेण्डआ गावसो खालामनानै लानांगोन। दा आं होनदों जे आसाम आयेन आफादा दिनै बर' रावखौ जोङो ट्रेन्सलेटरल' नङा, इन्टारप्रेटरसिम जों लांबाय आरो गासिबो प्रसिडिङा बर' रावाव दा ओंखारबाय थासिगोन। गासिखौबो जों बर'आव खालामबाय। नाथाय आं होनबाय थादों मा, बड'लेण्डनि एसेमब्लिनो दासिमबो फुरा गोहोखौनो होनाय जायाखै जोंनि गभर्नमेन्टआनो, बड'लेण्डनि गभर्नमेन्टआनो। दा बेखौ जेब्लासिम फुरा गोहो होआ आरो बड'लेण्डनि एसेमब्लिया फुरा गोहोखौ मोनाब्ला बेवहाय एसेमब्लियाव माखासे खामानिखौ मावफुंनो थाखाय थांखि लानायाव गोब्राब। दा बेवहाय बर'नि राव सोलायनाय, ट्रेन्सलेटर बायदिसिना पस्ट क्रियेसन खालामनांगोन आरो पस्ट क्रियेसन खालामनांगौबा पस्टखौ प्रपजाल हरनो हानाय गोहोखौ मोननांगोन, फाइनान्सियेल गोहो माखासे मोननांगोन, थाखा फैसा बेफोरखौ लानानै बिसोरो कन्ट्राक्सुयेलाव लानानैब्लाबो बर' रावनि खामानि मावनो माखासे स्टाफ बानायनांगोन। आं आसाम एसेमब्लियाव माने खमावबाबो फ्राय मा होनो 80थासो मानसिफोरखौ आरोखि गोरों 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 बासिनानै आङो कन्ट्राक्सुयेलाव दरमाहा होदों। आसाम एसेमब्लिनिफ्राय कन्ट्राक्सुयेलाव दरमाहा होनानै आङो एसे स्पिकार जाखांनायनि उनावनो आङो बर' रावखौ माने खामानि मावहोदों। आरो खिन्थु आसाम एसेमब्लिया फुरनांगौ मोनसे गोहो, आबुं गोहो थानायखायसो आसाम सरकारा बा जोंनि संबिजिदा जेखौ होदों बेबायदि जोंनो मावफुंनो होनायखायसो आसाम आयेन आफादाव आं बेफोरखौ मावनो हादों। आरो दा बड'लेण्ड सरकाराव ओंखायनो आं होनबाय थादों जे बड'लेण्डनि आयेन आफादखौ जोङो गोहो गोरा खालामनांगौ। आयेन आफाद थाब्लासो बियो रायजो बायदि जायो। आरो ओंखायनो दस्रा काउन्सिला आयेन आफाद गैया, जोंनि बड'लेण्डआल' आयेन आफाद दं। ओंखायनो बड'लेण्डनि आयेन आफादखौ जों गोहो गोरा खालामनो हायाब्ला बड'लेण्ड सरकारा गोहो गोरा जानो हाया। मानो सरकारा गासिबो खामानि मावनायनि जेफोर थांखि, बे थांखिखौ आयेन आफादाव पास खालामब्लासो बे खामानिखौ मावनो हायो। दा आयेन नांजोबगौ। दा नोङो मोनसे दाख्लै जादों जे एक्साइसआव जौ बथलाव माने माखासे टेक्स दाख्लै इम्पस खालामदोंमोन। अदेबानि जोंनि संबिजिदाव जायखिजाया जुदि टेक्स लानांगौब्ला, माबा मोनसे रेभिनिउ लानांगौबा, खाजोना लानांगौब्ला, अब्ला बेखौ गिबियावनो आयेन महर होग्रोनांगोन आरो आयेन महर होखांबासो नोङो टेक्सखौ इम्पस खालामनो हागोन। माने टेक्स खांनायनि थाखाय नोङो बेखौ माने मा होनो मानसिखौ नारसिननो हागोन। आरो मा आयेन गैयाबा खालामनो हाया। दा बड'लेण्डआ बेखौ आयेन लायालासिनो ओरैनो। एक्साइस डिपार्टमेन्टआ माने नटिस जारि खालामदों। दा बे संबिधिनि संबिजित हिसाबै नों खुनु बेबायदि बिटिसि सरकारा टेक्स कालेक्सन खालामनो हाया। जुदि टेक्स कालेक्सन खालामनांगौबा रुल नांगोन। पन्सायतआबो जुदि कालेक्सन खालामो, बेयाव पिएनआरडि डिपार्टमेन्टआ रुल मोनसे लाबोनांगोन आरो रुल लाबोआबा पन्सायतआबो खालामनो हाया। ओंखायनो बड'लेण्डआव बे खालामनो हायाखिसै। बेखौ मानो हायाखिसै? एसेमब्लियाव अफिसार गैया नालाय बे बाथ्राफोरखौ सावरायनाय जायाखै, एसेमब्लिनि अफिसारफ्रा फोरमायनाय जायाखै आरो एसेमब्लिनाव सोंनांगौ होननानैबो बड'लेण्ड सरकारनि एक्साइस डिपार्टमेन्टआ बेखौ सानाखै। ओंखायनो बेखौ नोङो दिनै थांखि लादोंमोनब्लाबो बेखौ मोजाङै मावफुंनो हानाय जायाखै। ओंखायनो आं बुंनाया गासिबो खामानिखौ मावनो हायो, अदेबानि जोंहानो दं बेखौ मावनाङा। बेयाव सेन्ट्रेलनि पारमिसन नाङा, स्टेट गभर्नमेन्टनि पारमिसन नाङा, बेवहाय बिटिसि सरकारा जों गावनो हायो। नाथाय गाव जेब्लासिम खालामा अब्लासिम मालायाथ' मा खालामफैनो बेवहाय। ओंखायनो जों बेफोरखौ गोसो होनांगौ। जों सोमावसारनायाव जोंना मामोन, जों बेफोरखौ लानांगौ। दिनै जोंहा हारिमुनि आफाद दं, कालसार डिपार्टमेन्ट। दिनै जोंहा सिनेमा आरो थियेटारनि डिपार्टमेन्ट दं, जोंहा दिनै लेंगुवेजनि डिपार्टमेन्ट दं। माने हारिनि थाखाय जुदि खामानि मावथारनोब्ला अब्ला बे डिपार्टमेन्टनि दारै नों पलिसि लानानै मावोब्लासो बर'फ्रा हारिनि थामोन्था रैखाथि आरो बर'नि राव हारिमु थुनलाइ बेफोरनि गोरोबथाखौ लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट सरकारखौ रायबाय थाबाथ' जाया। जोंनो होनाय डिपार्टमेन्टनि गेजेरजों बर'नि राव हारिमुखौ जोङो गोजोर खालामनो थाखाय, जोङो माने जौगाखांहोनो थाखाय 1000 कौटि रां, 800 कौटि रां, बे कौटि रांनिफ्राय बै डिपार्टमेन्टफ्राव फैसा होनानै जों पलिसि लानानै खामानि मावोब्लानोथ' जोंनि बर'फोरनि सोमावसारनायनि फिथाइखौ जों मोनगोन। गथिखे सरकाराथ' होबाय, जोङो दिनै बेफोरनि थाखाय बिदोंमोन, नाथाय जोंनो ओनसोल गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै एलेखाखौनो सालायनायनि गोहोखौ जोंनो होदों। ओंखायनो सालायनायनि थाखाय जों गावनो माखासे फर्मुलाखौ जों दिहुननांगोन, बोरैब्ला जोंनि जेंनाफोरखौ जोङो सुफुंनो हायो। ओंखायनो बेखौ जुदि जोङो गोसो होयोब्ला आं सानो गासैबो बर'फोरनि लुबैनाय हास्थायनाया जाफुंजों। बे पार्टिजों खोथा गैया, मानसि हिसाबै साफ्रोमबो राजनैथिगिरिफ्रा बेबायदि माने सानस्रिजों थांनांगोन जे बर' गोरोबथायाव मा मा दंमोन बेखौ जोङो गासैखौबो मावफुंनांगौ। आरो मावफुङोब्ला आं सानो 5 बोसोर नाङा, 1 बोसोरावनो गासैखौबो मावफुंनो हायो। जोबथा सोंथि सार, बिजेपिया 25थानिफ्राय 30थासिम बियाबाव बिसायख'थि गेलेगोन, केम्पेइन खालामगासिनो दं। बेनि गेजेरावनो आनएक्सपेक्टेड जुदि दोलोनिफ्राय नोंथांनो बबेबा मोनसे बियाबाव बिसायख'थि गेलेनो पस्ट खालामोबा नोंथांनि थांखिया मा जागोन? जिहेथु नोंथांनि नामा सम सम खरसा जाबाय थायो बिटिसिआव फैनानै चिफ जानानै। ना, दासिम बेबायदि जेबो गैया जोंनि पार्टियाव। जोंना जाहैबाय बड'लेण्डनि जौगाखांनायनि थाखाय आरो बड'लेण्डनि नोगोरारिनि थाखाय बिजेपियाबो मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै बिबान दङ। हादोरखौनो दिनै बिबान लानानै खामानि मावबाय थादों जेला बे जायगायावबो, ओंखायनो बड'लेण्डनि खुंथायावबो जोङो पार्ट जानांगौ, बाहागो जानांगौ। ओंखायनो बिसायख'थियाव बाहागो जायोबासो बेवहाय MCLA थागोन आरो MCLA थायोब्लासो बेवहाय बिजेपिनि साननाय हनाय आरो बिजेपिनि जेफोर बिखान्थि, बे बिखान्थिखौ सरकारखौ बुंनो हागोन बा बिटिसिनि जिथु एसेमब्लि, बे एसेमब्लियाव बेफोर बाथ्राफोरखौ दैखांनो हागोन। ओंखायनो बे हिसाबै दा बिसायख'थिखौ गेलेनो नागिरग्रोनाय जादों। ओंखायनो दा बेवहायनो दानो बेबायदि दैदेनगिरि बेबायदि सोरखौबा एकदम ओरै लाबोथारनांगौ बेखौ दा बिजेपियाव सानथ'नाय जायाखै। आरो दा बिजेपिया माने माब्रैहाय समस्थिफ्राव माने रायजोफोरनि फोथायथिखौ लाबोनो हायो आरो बिजेपिनि फारसे रायजो राजाफोरनि साननाय हनाया मा आरो जोंनि बिजेपिनि मावथिफ्रा बेबायदि इलेक्सन गेलेनो हानायसिम बेवहाय खामानि मावनो हादोंना हायाखै बेफोरखौ नायबिजिरनो थाखाय साफा साफा माने इनचार्ज बिबानगिरि हिसाबै बेवहाय मोनफ्रोमबो 40था समस्थियाव दैथायहरनाय जादों। दा बिथांमोना जि रिपर्ट होगोन बेखौ बेस खालामनानैसो स्ट्रेटेजिखौ खालामगोन। दा इलेक्सन गेलेगोन बेल' जाथ'दों, बेनि उनाव बेबायदि बाथ्रा जेबो फैथ'वाखै। आरो आंनि बेलायाव आंथ' सासे माने आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि, गथिखे आङो खुनु बिसायख'थियाव थोंजोङै बाहागोबो लानो हाया आरो राजखान्थि बाथ्राफ्रावबो आङो बाहागो लानो हाया। दिनै बेवहाय आंबो सासे बिटिसिनि नोगोरारि हिसाबै आरो आं दिनै गावखौ न'आव फैनायाव जायगायाव फैनायाव माने नोंथांमोना सोंनाय हिसाबै आंनि जिथु माने मा होनो गावनि साननाय, गावनि बुजिनाय, गावनि मोनथिनाय आरो गावनि जिथु अबिगथा एक्सपिरियेन्स बेखिनिजों मोन्दांथिजों आं नोंथांमोननो बेखिनि बाथ्राखौ। बुंदों आरो। अदेबानि पार्टियाव थायोब्ला पार्टिया जि बिबान होयो बेखौनो मावनांगोन। बिटिसिआव इलेकसन गेलेनायाथ' बाद दोन, भिसिडिसिनि चेयारमेन जानो थिनब्लाबोथ' उपाय गैया, नों पार्टियाव उख्रायनो हाया। गतिके माब्ला मा जायो बेखौ पार्टिया जि डिसिसन लायो। खिन्थु बे बिराद गिदिर पार्टि, बे पार्टियाव जोंनि माने मावथिफोरनि खोथाया खुनु सोलिया। पार्टिनि पलिसि स्ट्रेटेजि बे मथेसो बबाव सोरखौ बबे जायगायाव दोनोब्ला खामानिफ्रा मोजां जायो बेखौ नायनानैसो बिबानफोरखौ राननानै होनाय जायो। गतिके दा बिजेपिया बे बाथ्रासिम दाबो फैथ'वाखै।